Pagi kering pipe le, aku tuh pilpres kan sayo, tak kering kering. Orang pondok sekretari saja, program ni pun sangat. Yang undang, lama tu kan? Aja ni lama tu. जों हस्पिटाल तो बेलेगनि इम्पोर्टेन्स मारियो जोंनि लांमाव आबोनि बागै जोंनि हेजामारा पिएचसी ओ जागा आगितो जस्ट हस्पिटाल खुलपनि 24 आवर्स बकरि दंमानि आबो ताबु जतो एडमिशन ते ओ जागा आउटडोर चलियो के ओ जागा जों ताबु 24/7 ओ जागा जोंनि ओ आमसाइनि लुकुरक सुबिदा मानै दङ गोबां कारिबो जों तेबो एक्सटेंशन नुगै मानो ओ हस्पिटाल न तेबो कटर खालायनो बागै एबा गुबुननि महामारी कुनु रोग रग फैखांखाय जों ओ जागा तनिनान बागै रेडी खाइ दङ दाबो अलरेडी बिल्डिं कंस्ट्रक्शन चलि थाका 2.4 crore समथिं नि बिल्डिं चलि दङ ते मेन हस्पिटाल आबुनि साकाबो तेबो एक्सटेंशन खायनानि बागै काम चलि दङ नाहार मंगमनो चिनि तिप्रासा आमचायो चिनि लुकुरक जाते मेडिकल फेसिलिटीज का हममानानि चिनि डॉक्टर तो ताऊ जराते साम खाम चलि दङ आसा खायो फाइनान्शियल दङ तेबो चिनि आमचानि लुकुरक सुबिदा मानाय ओ हस्पिटाल नि बिसिंथि हामबाय।